खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनहा जेनेखि मैया आंनि भिडिअनि सायाव गोबां कमेन्ट हरबाय आरो कमेन्टनि गेजेराव नोंथांमोनहा बे किडनियाव अन्थाइ जानाय गल ब्लाडाराव अन्थाइ जानाय बेखौ माबोरै सोखानो हायो बिनि मुलिफोरखौ नामफोरखौ खिथाहर ब्रादार होननानै गोबां कमेन्ट हरदों दा बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोननो खिथागोन बिनि मुलिनि सोमोन्दै आरो बे मुलिनि नामा मा नाम बेखौ आं बुंगोन आरो आं स्क्रिनावबो होना होगोन नोंथांमोना बे स्क्रिनाव नायनानै बेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय ओमफ्राय लानानै नोंथांमोननि खाथि खाला जेनाखि आयुर्वेदिक जेनाखि सेन्टार एबा मेडिसिन हलफोर दङ बेवहाय नोंथांमोना थांनानै लाहैबानो जाबाय आङो मानि थाखाय एल'पेथिकखौ जायाखै होनना बुंदोंबा नोंथांमोनाथ' मोनथिखागौ एल'पेथिक जायोबा साइड इफेक्ट होथारो मालाबा खर' गिदिंनाय जागोन मालाबा गोबानाय जागोन मालाबा किडनियाव प्रेसार जागोन मालाबा लिभाराव प्रेसार जागोन नानानथा रोखोमनि माने फिसा फिसा जायो आरो ना मानोना मुलियाथ' नोङो खेबसे खेबनै जानायाव गाया नालाय बेरामा नों इसेबां बुरजा जानोसै ओमफ्राय दस्रायाव प्रेसार हैनोसै आरोखि दा बेनिखायनो आङो एल'पेथिकखौ जायाखै आयुर्वेदिक मेडिसिनखौ आं जादों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना सोंदों जे आंनि कन्टेक्ट नाम्बार नोंथांमोना होनबाय थादों आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना जेरावबो नागिरनाङा आंनि मोनफ्रोमबो भिडिअनि डिसक्रिपसनावनो आंनि कन्टेक्ट नाम्बार दंखायो आङो आंनि वाट्सएप नाम्बार बा बेनो वाट्सएप नाम्बारखा हो बेनो माने वाट्सएप नाम्बार आरो नों कल खालामबाबो गोसो खालामनो हागोन मानोना आङो सब समाय गासैबो भिडिअनि डिसक्रिपसनावनो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै दोनो आरो अब्ला नोंथांमोना आं जुदि रायलायनो गोसोबा बे डिसक्रिपसनाव होनाय नाम्बारावहाय कल खालामबानो जाबाय आरोखि स्पेसियेलि आंखौ बांसिन सानाव खालामाबा मोजां कल खालामाबा बिदिनो मोनाबिलि समाव खालामोबा मोजां जायो मानोना आं सानाव बिराद बिजि थानो नागिरो ओरै थांलाय ओरै फैलाय माने रेस्टखौ मोननो नागिरा दा अब्ला फैदो आं खिथानोसै नोंथांमोना होनदों जे आं जानाय मुलिया किडनिनि जेनाखि बेमार बे गागोना गाया होनदों ओमफ्राय गल ब्लाडाराव जे जादों अन्थाइ बे गागोना गाया नोंथांमोना बुंदों बेखौनो आं दिनै स्पष्ट बुंसै जाय मानसिया आंनो सिगां बे मुलिखौ खिन्थादोंमोन बे जाहैबाय मा बेनानो गल ब्लाडारावसो अन्थाइ जादोंमोन गल ब्लाडाराव अन्थाइ जादोंमोन बे अन्थाइया बे मुलिखौ जायै जायै बिदिनो बेबो 3 मास 4 माससो जादों आरो जानानै उनाव सन'ग्राफि खेबथाम नायजाबाय बिनि उनाव जेबो नुवाखिसै आरोखि ना माने अन्थाइया अट'मेटिक गलिलांजोब्बाय आरो माजों गदों हासुदैजों गदों ना माजों गदों बेखौथ' मिथिला खिन्थु मोनाखै आरो ओमफ्राय बे बिगोमायानो आंनो खिथाफैबाय जे होमबालाय नों आं ओरैबायदि मुलिखौ जादो आंना माने फिसाजोआ गल ब्लाडाराव अन्थाइ जादोंमोन बियो दा बे लोंनानै गाबाय नोंबो बेखौ लोंफैनायखाय आंबो लोंफैबाय आरोखि बेनो जाहैबाय मा मोनसेया जाहैबाय मा त्रिफला जाहैबाय आं बयबो मोनथिगौ गेसनि मुलि होननानै गोबां मानसिफ्रा बुङो खिन्थु लिभारनिबो बाहाय खामानि होयो माने त्रिफलाखौ नोङो उदै खालायाव लोंग्रोनांगोन बेनि उनाव फाथार सुट होननानै बुंदों बेबो लिकुइड फाथार सुट माने बियो आं स्क्रिनाव होजोबखादों बे फाथार सुटआ जाहैबाय मा फारगाजानि बिदै आरोना फारगाजानि जुइस आरो बियो बेखौबो आं लोंबाय थादों ओमफ्राय बिनि उनाव जाहैबाय मा फाट्रिना बे जाहैबाय बरि बे फाट्रिना ओमफ्राय मोनसे दंबावो महासंकबती बेबो जाहैबाय बरि बेबो जाहैबाय मा जेनाखि बैदिनार कम्पानिनि जोब गासिबो बिसोरो बिनि उनाव दङ जोंहा सान्दाना सप दंबावो बे सान्दाना सपखौ नोङो लोंनांगोन दा बेनो आरोना आं मा होनखो त्रिफला फाथार सुट फाट्रिना महासंकबती सान्दाना सप ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मा नेरि सोरबा निरिबो होनो सोरबा नारिबो होनना बुङो माने नेरि आं स्क्रिनाव होजोबखादों बे आरो एकदमबारे बेखौ लोंबाय था जेरै आं दा अक्ट'बरनिफ्राय लोंबाय अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मार्च नै दिनै 6 मासआनो लाजोबाखिसै 5 मासनि गेजेरावनो दिनै बे बेरामा जेनाखि किडनियावहाय लेफ्ट किडनियावहाय अन्थाइ जादोंमोन बियो गाबाय आरो बे जाहैबाय मा 0.42 मा सिएमल'मोन आंना बारा गिदिर नंखायामोन डाक्टारा होनखादोंमोन जे दै मोजां लों आरो बेजों गागोन होननानै ओमफ्राय दाना मा जानांगौ आरो मा जानाङा बेखौ साबधान जा मानोना नों मुलि जाबाबो खाथिनाय नङा आयुर्वेदिकसो नालाय नोङो जुदि मोजां नोङो मोनजायै बुस्थुखौ जाबा खाथिनाय नङा बेनो जाहैबाय मा नोङो अमा बेदर निश्चित खालामनांगोन मथा मथि बेदर हारिखौनो निश्चित खालामनांगोन नोङो सम जा खिन्थु लागाथार दाजा आरोना अमा बेदरखौ नों निश्चित खालामथार दाउ बयलार निश्चित खालाम नों दाउखौबो हायोबा निश्चित खालाम सालानि ना निश्चित खालाम अनलि ना नों जायोबा अनलि ना जानो हागोन ओमफ्राय जों दा मोनो बुथुवा मैगं मोनोना बुथुवा मैगंखौ संना जाबाय था आरो न'आव बेखौ सिफ्लेनानै बिनि रसखौ लों माने सर्ब खालामनानै आरोखि बेखौ लोंनांगोन बुथुवा मैगं बे जाहैबाय मा अन्थाइनि थाखाय आरोखि बेयो ओमफ्राय बेखिनियानो जाहैबाय मा लोगोसे टमेट' मोनजाया टमेट'खौ दाजाथार
टमेट' मोनजाया मस्ला मस्लि बारा मोनजाया संख्रि बारा मोनजाया हो संख्रि मोनजाया मस्ला मस्लि मोनजाया माने संख्रि बारा दाजा आरो एसेल' जानांगोन संख्रि बारा जायोबा बियो बिराद माने अन्थाइनि हासार होनाय बायदि जाहैबाय आरोखि बारा बारायथारदों ओंखायनो खम जानांगोन ओमफ्राय बानलु गोसा मोनजानाय नङा बेखिनि आरोना बेबायदि नोंसोर फालिनानै ओमफ्राय दैखौ नोङो बिदिनो 4 लिटार 5 लिटारखौथ' बा हानो 4 लिटारसो नोंनि हासुदैयाव नों थांखायो आरोना नोंना दैया खम जाबायबा नोंना हासुदैया एसे गोजा गोजा गबोखागोन होनबा दैया खम जाबाय आरो दै लोंफिनदोलाय बिदि आरोना गोबां मानसिफ्रा होनो जे जुदि अन्थाइया बोरै जायो होननानै खिन्थु बावहाय नोंसोर गाइखेर साहाबो मोननाय नङा दै गाइखेर साहाखौ दा लोंथार गाइखेर लोंनो डाक्टारा साजेसन होदों आंखौ आङो सानफ्रामबो फुङाव आङो गाइखेर लोंबाय थादों बेखौ गाइखेरखौ नोंसोर लोंनांगोन दा बेबायदि नोंसोरो बाहायबाय थाबानो जाबाय माने गागोन आरोना नोंसोर लों बांद्राय नार्भास जानाङा आंबो मोनसे समाव बिराद नार्भास जादोंमोन जेनेबा दा आंना अन्थाइया गालायबाय दा आंना लिभारावनो मेजेमा बारा जालायबायनो बे आरोना ओमफ्राय स्प्लेना बारायदों बिदि आरोना दा बेनि आं मुलि जानांसिगौलाय मुलियाथ' नोङो जेनोखि लिभाराव जेरै मेजेम बारायदों बे बारायबाथ' नोंथांमोना मोनथिखागौ माने ओंखाम उखैनो नागिरा ओंखामा उखैया हजम सक्तिया खम जालाङो आरो बिनिफ्राय लासैनो दस्रा बेरामा साबफालाङो आरो लासैनो लिभारा डेमेज जानो नागिरो दा बिदियावनो गोबां मानसिफ्रा बेराम जानानै थैनाय काहानिया बेनो आरोना जाय नोङो फेटि लिभारखौ थाब माने फाहामाबाथाय मा जायो होनना बुंदों माने लिभारा डेमेज जाजोबो बावनो जों मानसिया थैयो आरो दा बेफोर बाथ्राखौ दिनै गोबां भिडिअ आं नायबाय ओंखायनो आं साजेस्ट खालामबाय जाय आं मुलिखौ जादों आं दहायबो होनखादों जे मा आंनो बे मुलिखौ सासे जाय गल ब्लादाराव अन्थाइ जादोंमोन बै अन्थाइ जाजाग्रा बेक्तिया एबा बे बेक्तिनि बिफायासो आंनो खिथादों ओमफ्राय बे मुलिखौ लायना जाफैनानै ओमफ्राय आंनाव सोंहरदों गसाइगावनि जायफोर दङब्ला गसाइगाव बाजारनि बा सिथर लेखाखौथ' बयबो नुखाबाय सिथर लेखानि सिदा सानजाजों एकदमबारे सिदा थांथारनानै जोबथाहैनायाव मेडिकेल स्ट'र मोननै दङ बे आयुर्वेदिक मेडिकेल स्ट'र बे मोननैयावबो बेखौ मोनखायो नोंथांमोना बेखौ बुंनानै बा सबिखौ दिन्थिनानै बा नोंनो नामखौ बुंनाय लोगो लोगो बिसोरो हरगोन ओमफ्राय जानायनि नोंसोरो माबाखौ सोंबोबानो जाबाय ओमफ्राय दाउदै मोनजायो बिदिनो फिथाइ सामथाइ बांसिन जानांगौ जाहैबाय थालिर जाबाय थानांगौ थालिर जानांगौ दाउदै जानांगौ आपेल आंगुर जानांगौ बिदि आरोना बिदि जाबाय थानांगौ आरोना नोंसोर होमबानो लासैनो मा जालांगोन बै गेसफ्रा गोमालांगोन मा होनदों डाक्टारा गेसआ बांद्राय जायोब्लानो अन्थाइ जानायनि सम्भाबना बांसिन जायो होनना बुंदों आरो जुदि आं दा बांद्राय हामबाय आं दुगा जानो हाया आरोना जुदि हामनानै आं गेस बुस्थु बिराद जाफिनबावोबा बुहुद जायोबा अन्थाइआ आरो सिखारफिननो होनना बुंदों आरो बे बाथ्रा ओंखायनो साबधान जानांसिगोन बांद्राय थावजों जानाय बुस्थुखौ जों बारा जाजाला आरोना ओमफ्राय सामब्राम पियास जाजायो सामब्राम पियासखौ थिगसे जानो होयो सामब्राम पियास जानो हागोन ओमफ्राय सामब्राम गुफुर फुरा जानो हागोन बे आरोना सामब्राम पियास सामब्राम गुफुर बेखौ जानो हागोन आरो बेखौ जानो थिनदों मानोना सामब्राम पियासआ बिराद माने उदैयाव खामानि मावहैयो जाहैबाय जों बेखौ जानांगौ ओमफ्राय सामब्राम गुफुरखौ जों जानांगौ हायोबा रस लोंनो हायो पियासनिबो जों रस लोंनो हायो सामब्राम गुफुरनिबो जों रस लोंनो हायो आरोखि दा बेखिनिखौ डाक्टारा एडभाइस हरदों ओंखायनो आङो नोंसोरखौ खावलायबाय जायफोरनाखि किडनियाव अन्थाइ जानानै दङ ओमफ्राय गल ब्लादाराव अन्थाइ जानानै दङ आं खिथानाय मुलिखौल' जायखिजाया मेडिकेल स्ट'रनिफ्राय जादो ओमफ्राय जे मोनजायै बुस्थुखौल' दाजा आं बेखौ बुंखाबाय आरो जुदि रायलायनो गोसोबा आंनि डिसक्रिपसनाव आंनि मबाइल नाम्बार दंखायो बाहाय नोंथांमोना थांनानै आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं गासिबो बाथ्राखौ नोंथांमोननो खिथाहरगोन स' बेखिनियानो लोगोफोर भिडिअ जुदि नोंथांमोननि हेल्पफुल जादोंबा नोंथांमोननि आंगो लोगोनो शेयार खालामनानै होबानो जाबाय जाय बे बेरामजों भुगिनानै दङ आरो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा दिनैसिमबो साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होबानो जाबाय लोगोफोर थेंक इउ